रंजालि बैसागु फोरबो गिबि गिबि बयनिसिमबो गासै आंगोनि बर' रायजो राजा आरो आसामनि गासै थागिबि बयनिसिमबो रंजालि बैसागु बे फोरबोनि गाहाम हामलायनाय मोजां मोननाय अननाय सिबिनायखौ खर' गंग्लाय बावहरग्रोनाय जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानैहाय बर' कसारि अनसाय गावहारि खुंथायनि दिनैहाय बावहाय मावखुलि बे थावनिनिफ्राय आङो बेखौनो बुंगोन इसोरनाव आर'ज गाबनो आङो बेखौनो सानो गासैबो सुबुं हारिनि गेजेराव अनलायनाय मोजां मोनलायनाय गावजों गाव फोथायलायनाय आजावलायनो हानाय गनायलायनो हानाय बे थासारिखौ जों लाबोनो हाथों गोजोन थासारिजों फैगासिनो थानाय गोदान बोसोरनि जि मोनसे गोदान आबहावा बेजों खाब जानानै जोङो मोनफ्रोमबो दिगावनो हारिनि थाखाय रायजोनि थाखाय सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय हाबा मावलांनो हाथों बे मिजिंखौ लानानै जोङो गोदान मोनसे साननाय नोजोर सानस्रि बेखौ बिथा खालामनानै बयबो गोदान सदबांसा लानानै खामानि मावलांनांगौ बेखौ आं खावलायगोन गासै बर' माहारिनि जोंनि गेजेराव मोनसे गावजों गाव फोथायलायनो हायै खौसेथि गैयै बेयो खौसेथि जानानै फैथों जोंनि गेजेराव दावगानाय थाइनि खामानि मावनो हाथों आरो बर' खौसे जानानै आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांफोरखौ जों जाफुंहोनो हाहैथों बेखौनो इसोरनाव आर'ज गाबनानैहाय गासैबो बर'नि गेदेमा दैदेनगिरिफोर माहारि आफादनि दैदेनगिरिफोर गासै बर' सुबुं रायजो राजाफोर आरो आसामनि गासैबो सुबुंफोरनिसिम आंनि गोदान बोसोरनि जे मोनसे हामलायथि बेखौ साफ्रोमनोबो खर' गंग्लाय बावहरनाय जाबाय।